मानि थाखाय जोङो बोसोरफ्रामबो बे क्रिसमास बर'दिनखौ फालियो क्रिसमासआ जोंनो मोनसे बिराद गिदिर लाइफआव फोरोङो नाथाय जों मिथिया जास्ट बर'दिन बेदर जानांगौ रंजानांगौ जोब्बाय बर'दिना जोंखौ फोरोङो डिसिप्लिन जों मारैहाय जिउ खांनांगौ जों मारैहाय जिउआव जौगानांगौ बिजनेस मावनांगौ मारैहाय जों खामायनांगौ आरो मारैहाय जोङो साखोन सिखोन थानांगौ दा साखोन सिखोननि सोमोन्दै आङो बुंग्रोनोसै गोदोनिफ्रायनो जों नुयोमोन गोदोनि समाव बर'दिन फैबाय होननाय लोगो लोगो मोसौ गारिजों बा थेलाजों जोङो हा नागिरहैनो हायामोन फोथारफ्राव जावनानै लायोमोन ना मानि थाखाय बर'दिन फैबाय न' बांखौ साफा लिरनांसिगौ फादार फैगोन फादार गिदिंफैगोन दा दानि जुगाव जोङो नुला बेफोरखौ गैला गोमोरलांबाय जोङो न' बांखौबो साखोन सिखोन दोनला बर'दिन फैसिगौ होननानै जोङो बिबारफोरबो गायोमोन गोदो फुलफोरबो गायोमोन दानि जुगाव नुबावो नुला दा जोङो सोलोंनांगोन बर'दिन फैबाय ओरैनो जास्ट जाबाय रंजाबाय थांबाय दा बर'दिना जोंखौ साखोन सिखोन थानो फोरोङो गोबांथार गुबुन धोरोमनि हिन्दुफ्रा जों खृष्टानफोरखौ मुगैयो नंगौना नङा खृष्टाननि न'खराव साहा लोङा दै लोङा ओंखाम जाया हाबा दा जोङो बिसोरखौ मारैहाय जोङो फोरोंनांगोन हिन्दु मानसिफ्रा खृष्टान न'आव फैनाय लोगो लोगो बा माथो बिराद साफा गोसोआ साफा स्रां मोननांगोन आंनानो सासे लोगो दङ बेयो बाय प्रफेसन इन्जिनियार बेनिफ्राय बेयो इन्डियानि टप बिजनेस स्कुलावबो फरायनाय बेयो दिल्ली FMSनि NIT भपाल बाहाय इन्जिनियारिं खालामनाय बेयो खृष्टानफोरखौ बिराद मुगैयो बिराद बखियो गुबुननि सिगाङाव खिन्थु आंखौ नुबा हाया आंनि लोगो नालाय आंबो बेखौ बिराद बखियो बेयो जोंनि न'आव फैफेराखैमोन दाख्लैसो फैबाय फैनानै बिनि खुगानिफ्रायबो ओंखारबाय ओइ आलफ्रेड खृष्टानफोरनि न' बांफ्रा हिन्दुनिफ्राय साबसिनलै साफासिन नंगौ हिन्दुफोरना एसेबाबो आलादा जायो बेफोरबायदि खोथा ओंखारनांबाय दा जों बेनिखायनो जोङो सोलोंनांगोन जोङो खृष्टान धोरोम नाजावनाय लोगो लोगो जोङो स्राङाव दङ जोङो खोमसियाव गैया जोंनि न' बां हाजारखि गोरिबानो जाथों साफा जानांगोन प्लास्टिकफोरखौ गारनो नाङा जोङो दाखोरफोरखौ गारलाबायनो नाङा प्लास्टिकफ्राथ' जमा खालाम सानसे साननै ज' खालामनानै साव जोंनाव दा बेफोरखौ सावा ओरैनो गारनानै दोनो प्लास्टिकआथ' सेवा नोंथांमोनहा जेब्ला हाजोआव थांगोन गार' हिल्स बा खासि हिल्स ओरै नागालेण्ड मणिपुर बेनिफ्राय ओरै अरुणाचल बर'दिन फैगौ होननाय लोगो लोगो बिसोरो ओरैबायदि साफा खालामो लामाफोरखौबो फुरा एवो आरो डास्टबिन दोनजोबो गार'फोरनि गामियाव थांबा डास्टबिन नुजोबगोन मा होनबा खृष्टानजों मेक्सिमाम दा जों खृष्टान जानानै जोंबो बेफोरखौ सोलोंनांगोन बे मोनसे जाहैबाय साखोन सिखोननि बर'दिना जोंखौ साखोन सिखोन थानो फोरोङो आरो मोनसेया जाहैबाय खौसेथि अनलायनाय जों ज' जानानै खामानि मावनाय दा आजिखालि जोङो नुयो नै गिर्जायावबो फैलानो खामानि मावनो रावबो जै मावनाया मावबाय सासे सानै न'खरसे न'खरनैल' दा जोंनाव खौसेथि गैया अनलायनाय गैया दा बर'दिना जोंनो खौसेथि आरो अनलायनायखौबो फोरोङो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय लाइफआव मारै थांनानै थानो दा आजिखालि गोबांथार जोंनाव ग्रुप दंसै बर'दिनावबो हिन्जावफोरनाव स्पेसियेलि नुयो बर'दिननि थाखाय जानो होननानै मान्थलि 1000 फैसा खाङो बिसोरो बेखौ इन्टारेस्टआव हरो 5% इन्टारेस्टआव बर'दिननि थाखाय अमा फिसिनाय दा जोंखौ मारै थांनानै थानो मारै बिजनेस खालामनो बेखौबो फोरोङो जोंखौ क्रिसमासआ दा फर एग्जाम्पल क्रिसमास फैबाय नै जोङो गोबांथार साजायनाय लाइटिं नै बेफोरबायदि जों खृष्टान मानसिया फाननांगौ नाथाय जों बाहा जों फाना गुबुन धोरोमनि मानसिफ्रासो फानजोबो जोङो गुबुन जायगानिफ्रायसो लाबोनांगौ बेफोरबायदि दखान क्रिसमासनि साजायनाय स्टार बायदिसिना जोंथि माफ्राव गासिबो बेफोरबायदिखौ जुदि जोंनि खृष्टान मानसिया फानोबा जों बिजनेस मोनलायबाय ओमफ्राय जोंनि बर'फोरनियावबो दंबावो जेरै जेब्ला ओरै सानजाथिं थाङोबा नोंथांमोनहा दासिमबो गफुर
ओरै दिखियाजुलि अदालगुरिजों थांबा नुगोन बर'दिन फैगौ होननानै इउथ्सफ्रा मा खालामो हाजिरा मावो माइ हानायनि ओमफ्राय सोरबा सोरबा बिदिनो गय बागान लायो खमला बागान लायो बिदि बायस'नानै फानो इउथ्सफ्रा मण्डलिनिया ओमफ्राय इउथ्सफ्रा बा गिर्जाया फुख्रिबो बाह्रायाव लायो लिस्टआव लानानै ना फिसियो फैसा खामायो बेफोरबायदिजों फान्डखौ बारायलाङो क्रिसमासआ जोंखौ मारैहाय बिजनेस खालामनांगौ मारैहाय जिउ खांनांगौ मारै थांनानै थानांगौ बेखौबो फोरोङो ओमफ्राय आं मा बुंनो नागिरबावदोंमोन पइन्टआ एसे आङो गोसोआव फैयासै जायखिया फैयै दिनै मोनफैलायबाय हेलो Thank you, Father. जाहाथे इसोरनिफ्राय जोंखौ मोनगोन बेनि थाखाय जों इसोरखौ खालामो जाहाथे जोंनि बेखौनो दिन्थिहरदों सुदेम गुसु Thank you.
मोसानायखौ मोजां मोननानै आरो जोंना नै हारसा गैयाबो बुङो जोंब्लावनायबो very good very good oh मोजां मोननाया बेनोदि हाजासे रंजायो आरो Merry Christmas to all. Hai không nào ơi quay ơi wow yeah जोंनि बे फाफि बुहुमाव जोंखौ बासायफैबाय रंजानानै मोसानानै